हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबा दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय। दिनैनि भिडिअआव नै आं एसे खामानि मावनो नागिरदों दायो। दा मैगंफ्रा बेन्दों लावला जोबनानै दङ, जेरैहाय मा होनो थाइबें, केरेला, बेनिफ्राय लाव, जोगोनार बेफोर गासिबो बेन्दों लावजोबनानै दङ। दा बेखौ गन थुनांगौ, गना थुनो मोनथ्रासै, माने दासान्दि आलादा खामानि मावबाय थानानै बेखौ मावनो मोनाखैमोन आरो। दा ओंखायनो दिनैहाय आङो सम दिहुनबाय। दिनैनि खामानिया खालि बेखौल' मावनोसै आङो। दा नैबे औवा जेंसिफोरखौ आं थुनानै हैनोसै आरो। बे औवा जेंसिफोरखौ बे मैगं बेन्दों लावनायफोराव थुनानै हैनोसै आरो। नैबे जेंसिफोरखौ मेरला बबाव मानलागोन बबाव मानलाया जालाजोब्बाय मैगंफ्रा, ओंखायनो दा बेखौ आङो आराम फारनानै थुना हैनोसै आरो, बेरायाव मानला होनोसै। लावाबो ओरैनो जायगा नागिरला जोब्बाय नै मानलानो, बे आलाय सिलाय जानानै दंथारो। बे लावमोन हाग्रा सिन्थाय मानफबबाय, आरो बैथिंथ' थाइबेंआ ओरैबायदि जायगा नागिरबाय। माबायदि जायगा नागिरला जोबखो मानलानो, आयै आलाय सिलाय जाथारबाय नै, बिराद माबाजोब्बाय, मानसौला जोब्बाय। नै बेबो जायगा नागिरलाबायना बेन्दों ओंखारलाजोब्बाय। दा बेफोरखौनो थुनोसै आरो। नै बे जेंसिखौनो थुनोसै, बैयावहाय थाइबें बायदिसिना मानला जोबथारबाय। नै थाइबेंआ जि हायावसो मानलाजोबनानै दं नै। दा बेनि थाखायनो जेंसि होनोसै आरो। गास'गोनलै बिजौखौ, जा गोलाव गोलाव जाबाय नै। ओमफ्राय फानफ्रबना होदो बिफांखौ, आदानि जेराव मेरावसो जादलाजोब्बाय। बायस'गोन बिजौआ। दानदो। बैनिखौबो बोखांहर, ना बेयावबो मोनसे थुनांगोन? मोनसे आलादा थुनोसै। भिन्दियाबो मोनजाथारसिगोन। बिसिबा गोलाव गोलाव बेन्दों जानानैसो दासो थुनो सम मोनबाय। दा अबाव मानगोन अबाव माना जाथारबाय नै थाइबेंआ। बोखांनाब्रा, बियो बेन्दों जानानै बेलेगाव फानफ्रबजोब्बाय। लसलै एकटा मैथायाव गाबफैबाय, नुवाखै? गाबफैथारमारबायसो मैथाखौबो, जारलालै आखायानो उवालसो, नुवाखै? आद्रि आंहा बेखौनो खस्थ' गायलाबायदों, नुवाखै? बिसोरो बबाव मानलाजोबखो दा, खाजोब्बाय मैथायावसो। नै बेजों भिन्दि
मैथा सिख्ला आरोना इयाव फाथोआबो जाजाबाय मैथा सिख्लायाबो नै बिबार बारनो लामा लाबाय मोनजासिगोन बेराफारसेथिं नै थाइबें एभेलेबेल मा जानो होनलायनायसो जासिगोन फाथो नैबे भिन्दि नैबे मैथा गोजा नै बिसोरो थाइबें नै दायो गनखौ होखांबाय लोगोफोर ओरै फारि फारि गन होजोब्बाय आं बिराद गोजौ गोजौ मानखोबायमोन नै बैथिंबो गन थुजोब्बाय जोब्बाय लोगोफोर नै जेंसिखौ थुखांबाय दायो दुगैस्र'नोसै आरो बिराद गरम जाबाय लोगोफोर बिदिबा आंनि खामानिया जोब्बाय नै एसे मानखोथारबायमोन थाइबेंफ्राबो ओंखायनो दिनैसो मावनो सम मोनदों नालाय बेखौ दा नै आङो जेंसि थुजोबना होबाय आरो गासिबावबो दा अखाल' फैथोंसै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर